जारो खावलाय फारनायाव गेलेनाय दायनैसो खानाय बिलाया बेसेदि समायसारहोदों। दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर, फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। बे भिडिअखौ लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै हरदो। बिदिब्ला फैदो दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों नैबे बोसोराव फैनो गोनां मोनसे गोदान भिडिअ आगर गैयै आर'नाइ। आं दिनै फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोनखौसो खावलायगोन, सोलोंथाइ लानायाव गोसो हो। बर' हारिनि सिनायथि आर'नाइया नोंसोरनो। बे आर'नाइखौ आगर गैयै आर'नाइ दाखालाम। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों सोरां, मोगथां, जुनमनि, जयश्री, मैथा, लंकेशर, दालामि, रेबती, बिष्णु, बुहुम, गुनुमया, देलाय, राकेश, सोमदोन, खोरोम, बिमल, फागुनी आरो गोबां दं। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअनि ट्रेलारखौ अलरेडि आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायनो हागोन। नैबे भिडिअनि स्क्रिप्ट आरो डिरेक्सनानो जादों प्रबिन मैथा बर'। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन आरो आं नैबे भिडिअनि माबाफोर आपडेट मोनोब्ला नोंथांमोननि गेजेराव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों अनजालु बसुमतारी। बे भिडिअनि ट्रेलारखौ नायनो थाखाय नोंथांमोना आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला बिथांमोननि बे भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो आं बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन आरो नोंथांमोना बयबो नेनानै थादो एक्साइटेड जानानै। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै।